हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दानिया भिडिअखौ नायलांदिनि। फार्स्टआवनो माइरंखौ सोमनानै लाग्रोबाय। दाउ बेदरखौ दै गुदुंजों सुबाय नै बायदिसिना देनानै लाजोब्बाय नांनाय मुवाफोरखौ जिरा मस्ला बानलु गोरान सामब्राम गुफुरजों हाइजेंजों पियास ओमफ्राय नैबे गंगार दुन्दिया दा मोनबा होनो दे हानानै लाखाबाय। बावला मोनथारसिगौल'सो नांगौ अनला ओंख्रिया एबार नै माइरंखौ सौनानै लानोसै जोंहा ग्रेन्डारबो गैया नालाय उवालावसो सौवो नै उवालाव सौनो नागिरबाय। उफाय गैया मिक्सारबो बायनो हाया नालाय मेचिननि आखाइजों देनानै संनांगौ जायो। Đến hot. ओंख्रियाव होसननांसिगौ बावला मोनथारसै ओंख्रिया। होसनसै एबारनो अनला हरसिगोन। मोजां गोदौखाबाय।
सुखायले फैसिगोन जानो लुबैलायखासिगोन सोरबा सोरबा आंबो जानो लुबैयो फाइनालि मोननानै थांबाय नै ओंखामनो जानांसिगौ जानो लुबैनायासो हास्लाबला ओंखाम जानांसिगोन अनला ओंख्रिया अनला दाउ ओमफ्राय मोदोमफुल बिबारजों नाजों बाथोन दंदेरो 끝난거야? 안 하고? 한국 일한다. 연기하는 거 뭔가 오비야 나를 얼마나 놀려야 되나 얼마나 놀라요 我看过来比了，小五两才3万。 신나는 개털은 거 나긴 남. 아양 탐는 거 뭐하네? 탐는 거 없는 거? 나가래. 봐봐. 밀랑 담는 거 고맙고 sel안 쳐. 자, 성게 하나 쓰 디스카운트 네, 해달라 미국. 성게 하나 쓰고 좀 헐. 가져 하나. 이로 하는데 좀 그래 그래. 코로 와야 되죠. 그래. 감사 내가 밥 먹어야 안 먹어. 나 어디야? 한정 구cep이 들라네 해자. 자, 그러면 완전 양. 말아 강제를 내면 진짜 그냥 자, 쭈백. 응? 쭈백. 쭈백. 네. 소리도. 진짜 나는 손해는데. 이렇게 쓰라는 거는. 네가 먹어야 돼 맞은 거. 아들이 자이나 나 그런 거야. 문도 상하다가. 피아스네 소리네. 저거는. 그러라고 나야 보자마. 나도 자는 거. 그 소리 그냥 이제 할래는 안 나온다. 또 자는 내 왜 자는 건 못하는 거 아니야? 나도 자는 내